ni to 23 Oktober ek mas sekang no sini civil society di Prasad Gopharok 8টা দাবি না তুই তিনি যে जोंर फुं 6टा नि सिमिनो खवाइनि रामचंद्र गार्डनि बिसिं गलायजाक बेलफां गामिओ जों गोबां मा रामचंद्र गार्डनि बर' रक एसएटी प्रासा होनाय जों तिनि कुनु पार्टियामो जों अ हानि बुसा होनाय जों तिनि अर लामा कासलाय दलायो मेन दाबि तो इलीगल माइग्रेशन इलीगल माइग्रेंट माने बांग्लादेश म्यांमार नेपाल जे जागन फांथं इरफोराव जे अबैध भाबे हाबजाक उ बर' रकनो चिनो तो खाय कारिना बागै चिनि मेन दाबि ए डिस्ट्रिक्ट वाइज ट्राक्स फुट गठन खायै ओ जागाव उ जे इलीगल माइग्रेंट रंनो दाना बागै चिनि मेन दाबि आबन बर' तंगतिनि त्रिपाक्षिक एकट इरफ्रा सरकार इंडिया गवर्नमेंटे इफ्रा मथा नतुई जे चुक्ति मानि ए आबन बडा तंगो इटीटीएफ एनएलएफटी ते इंडिया गवर्नमेंट जे त्रिपाक्षिक चुक्ति माने आबरंनो कार्यकर खायना बागै चिनि मेन दाबिते इरफ्रा हास्तेव इंडारलैंड पार्टमिट खायना बागै चिनि अ दाबिउ तंगो जों तिनि कुनु पार्टिया अर जों इफ्रासा दफा थांना बागै जों अर तिनि अंख लायजाक केबो माइसे एक फुङासि सिरि सारा पास्तान मिसिं अर चिनर जमाय दंखा जों चिनि बन टाक्स रति सक्सेस जों 9टानि परे पिकेटिं अंखरनाय रापुरा रामचंद्र घाट चिनि रामचंद्र घाट जे विधानसभा क्लाइमान चिनि जे अ जागाव जों तिनि ते 9टा 9:30 दिगिव जों चिनि अरनि जे रफाना हामजांनाय जत बरफ खायो जों पिकेटिं खायनाबो अंखरनाय सक्सेस न वान सुगिनो खायो जेकुनु आंदोलन खायमान कासे फल फायो उल सिकां आसकसे जों जे इरफोरा जे टीटी एडीसी मामाबो 1967 हयते यूजेस आंदोलन खायसे चिनि 84 मानो गोबां मा राज्य दं भारतवर्ष स्वाधीन पुरो कयटा राज्य दं 16टा राज्य दं मानि इनि 29टा राज्य अंखा आमदे हायकेना जों आंदोलन खायमा थानाय सालसा माननाय यूजेस जे आंदोलन खाय 17 बोसोरनि परे टीटी एडीसी मानो गै जोंबो चिनि म चुक्ति जे खायमान तो 18 मासैखौ जों गोसोखाङो अति आंदोलन खायथानाय